खुलुमबाय। दिनै आङो सासे फरायसा आरो बिनि बिमा बिफानि गेजेराव माबायदि सोमोन्दो थानांगौ, बेखौ फंनैसो बुंगोन। जों मिथिगौ, सासे फरायसाया जोंनि इयुन, सासे गथ'आ बिमा बिफानि इयुन, समाजनि इयुन, हारि आरो हादोरनि इयुन। गथ'खौ लानानै जोंहा गोबां सिमां थायो, गोबां मिजिं थायो आरो गेदेर थांखि थायो। गथ'खौ लानानैनो जोंनि इयुन। नाथाय जोंनि समाजा गोग्लैसोनाय समाज। जोंनि बिमा बिफाफ्रा लेखा रोङा। सोरबा गुदि फरायसालियाव थाबथानाय, सोरबा गेजेर फरायसालियावनो थाबथानाय, सोरबा गोजौ फरायसालियाव आरो सोरबा माबा मोनसे जाहोननि थाखाय कलेज फरायनायखौ नागारनो गोनां जानाय। बिनि थाखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा बबेबा समाव, माबेबा थासारियाव गथ'फोरनि इयुनखौ सानस्लाबनो हाया। जोंनि गथ'फ्रा जेरैबायदि आखल आखुनि जायो, जोंनि गथ'फ्रा जेरैबायदि खामानि मावनो लायो, जोंनि गथ'फ्रा जेरैबायदि लामा लायो, जोंनि बिमा बिफाफ्रा बेखौ सानस्लाबनो हाया। जायनि थाखाय दिनै जों नुनो मोन्दों, जोंनि गथ'फ्रा सानस्लाबनो हायैयाव, मोजां बोसोन मोनैयाव दिनै उन्दै बैसोआवनो हाबा जागासिनो दङ, उन्दै बैसोआवनो जौ लोंदों, सिगारेट सोबदों, थांखु जादों आरो माखासे गाज्रि गाज्रि खामानियाव लोगो लोब्बा लाफादों। बेनि अनगायैबो जों नुनो मोन्दों, जोंनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा फरायनाय सोलोंनायखौ, बिनि गोनांथिखौ रेजें खालामनानै गोसो थोलायनाय, मोजां मोनलायनायनि अजनखौसो गिलिर खालामसिनदों। जों नुनो मोन्दों, गोसो थोलायनाय, मोजां मोनलायनायनि दाहा दिखाराव जोंनि गथ'फ्रा गावखौ फोजोबनानै लानायखौबो जोङो दिनै नुनो मोन्दों। नाथाय जोंनि बिमा बिफाफ्रा नोजोर होनांगोन, गथ'खौ बेंनांगोन, मोजां बोसोन होनांगोन, मोजां खामानियाव थिसननांगोन। दिनैनि मुगाया गियान आरो बिगियाननि बेरफ्रुसारनाय मुगा। बे मुगायाव सुबुङा गावनि बाथ्राल' सानोबा जाया। गावनि जानाय, गावनि लोंनाय, गावनि गेलेनाय, गावनि रंजानाय आरो गावनि गोजोननायनि बाथ्राखौल' सानोबा जाया। गाव रोंनायजों लोगोसे जों गुबुनखौ फोरोंनो हानांगोन। गाव मोनजानायजों लोगोसे जोङो गुबुनखौबो मोनजाहोनो हानांगोन। गुबुननि अलखद, गुबुननि खैफोद, गुबुननि गाबनाय मिनिनाय, गुबुननि बायदि रोखोमै जेंनायाव गोग्लैनायखौ जोङो नोजोर होनांगोन आरो सहाय होनो हानाय जानांगोन। लोगोफोर, जों मिथिगौ, सासे फरायसा आरो बिमा बिफानि गेजेराव गोथौ सोमोन्दोआ थाथारनांगोन। बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ नोजोर होनांगोन, जोथोन लानांगोन, मोजां बोसोन होनांगोन। नाथाय जोंनि समाजाव जों नुनो मोनो, जोंनि बिमा बिफाफ्रा गथ'खौ बेंनायाव, गथ'खौ बोसोन होनायाव फेलें जादों। जोंनि बिमा बिफाफ्रा गथ'खौ जेरैबायदि जोथोन लानांगौ, जेरैबायदि बोसोन होनांगौ, नाथाय बेबायदि बोसोन होनो हायाखै। जों नुनो मोन्दों, जोंनि बिमा बिफाफ्रा दाउ, अमा, हांसो, बोरमा, मोसौ, मैसो, न'आव फिसिनाय जुनार दाउफोरखौसो बांसिन जोथोन लागासिनो दङ। जों नुदों, अमाया गनानै सोरनिबा उसुं हाबहैदोंबा बेखौ जोङो दों दों थांनानै होनानै लाबोयो एबा होहरो। जुदिअ'बा मासे मोसौआ खुन्थिया बुखुनानै एबा दिरुं बस'नानै सोरनिबा आबाद जाहैदों, अब्ला जोङो लावथि लानानै दों दों होसोलाङो आरो बोनानै न'सिम लाबोयो, गोरायै खानानै दोनफिनो। नाथाय जों जोंनि गथ'फोरखौ बेबायदि खालामनो हायाखै। जोंनि गथ'फ्रा मा सानदों, मा लुबैदों, माबायदि खामानि मावदों, जोङो बेखौ नोजोर होनो हायाखै। नाथाय नोजोर होनांगौ दङ। जोंनि गथ'फोरनि लुबैनाया बबे गोनां, बबे गोनां नङा, बेखौ जोङो नोजोर होनांगोन आरो जोंनि बिमा बिफा आरो गथ'फोरनि गेजेराव गोथौ सोमोन्दो थानांगोन। गथ'आ बिमा बिफाखौ मान होनांगोन, बिमा बिफानि मोजां बोसोन, मोजां थुलुंगाखौ लानांगोन, बिमा बिफा थिननाय खामानिखौ मावनांगोन। थिग बेबादिनो बिमा बिफानि गोरोन्थि आरो गाज्रिखौ नुनानै जोंनि गथ'फ्रा दिनै बाथ्रा बुंनो आवगायबोयो आरो बुंनो हानायनि मोन्थायाबो दङ। जोंनि गथ'फोराबो जोंनि बिमा बिफाखौ बिजिरनो हायो। दिनै जों नुदों, जोंनि समाजाव जोंनि बिमा बिफाफ्रा जोबोद जौ लोङो, गोग्लैसोनानै दङ, अलसिया। नाथाय जोंनि गथ'फ्रा दिनै बुंदों, "आफा आरो आयै, नोंसोर मानो एसेबां जौ लोङो? जौ लोंनायखौ नागार। आफा, नोङो मानो जौ लोंनानै, जुवा गेलेनानै न'खराव मानो दुम दाखाल खालामफैबाय थायो? बेबायदिखौ नागार, मोजां जानो नाजानांगोन, मोजां बोसोन फोरोंनांगोन। जोङो जेब्लाबो थुलुंगा जानो नांगोन। दिनै बे मुगायाव जोङो गावल' गोरों जायोबा जाया, जोङो गाव रोंनायजों लोगोसे गुबुनखौबो फोरोंनो हानाय जानांगोन। जोङो गुबुननि बाथ्राखौबो जोङो साननांगोन।